बेयाव गोबां बिथांखि बेखेवबाय। जोबोद मोजां। आं फुंनिफ्रायनो जोंनि मानाव गेदेर बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांजों गिदिंफादों गरेस्वर समस्तिनि सिङाव। प्रथमाव गरेस्वर कलेजखौ मोजाङै लुफुंनायनि हाबाफारि लानानै बाहाय थांनाय जादों आरो बाहाय इतिमध्ये एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बिटिसिनिफ्राय नैबे बोसोरनैनि गेजेराव 3 कौटिसोनि इनफ्रास्ट्राक्चार क्रियेट खालामनाय जादों। बावैनो गल्डेन जुबली जागोन, बेखौ बोरै लुफुंनो आरो बेनि थाखाय आरो साबसिन इनफ्रास्ट्राक्चार मा नांगौ बेखौ लुफुंनायनि बाथ्रा सावरायनाय जादों। बेनि उनावहाय मोनसे रुंसारि सुजित नार्जारी मेम'रियेल अडिट'रियाम बेखेवनाय जादों। सुजित नार्जारी मेम'रियेल अडिट'रियामखौ 40टा समस्तियाव गंसे हिसाबै 40टा बानायगासिनो दङ। फ्रायानो जाफुंजोब्बाय। जोबोद मोजां सिद्धान्त बियो। खारन जोंनि जायगायाव मिथिं दावथिं खालामनो थाखाय न' गैया आरो बे अडिट'रियामखौ खालामनायनि उनावहाय प्रत्येक जाथि गस्थि जिखुनु मिथिं दावथिं जानांगौब्ला दा मोजां मोनसे सुबिदा फैबाय। बेनि उनावहाय स्कुल मोनसे बानायनाय बेखौबो बेखेवहैबाय। मोनसे गिदिरथार दालां 2 कौटिसोनि मोजां गामिनि जोबोद प्रयजन दालां बेखौबो दिनै बेखेवबाय आरो फैयै जोबथारनाय नैबेवहाय मोनसे जि हाबाफारि बे जाहैबाय हज भबन बानायनाय। जोंनि बिटिसियाव नेक्स्ट टु बर' पपुलेसन वाइज माइन'रिटि मानसि बिथांमोन दङ आरो बिथांमोनहा बोसोरफ्रोमबो हजआव थाङो हिसाबै बेहाय हज भबन गोदोनिफ्रायनो लुबैबाय थादों। दा प्रमद बर' बिथांनि सरकारनि बिथांनि दैदेननायाव मोनबा डिस्ट्रिक्टआव मोनसे हज भबन बानायनायनि सिद्धान्त फैदों। जोबोद मोजां आरो बिब्दिनो मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि जि आसा खालामनाय आकांक्षा बिथांमोनहा जायखौ लुबैदों जि एसपिरेसन बेफोरखौ जुदि नायै मावफुंनानै होनो हायोब्ला गमामायैनो बिटिसियाव मोजां बिदा फंबाय प्रत्येक जाथि गस्थिनि गेजेराव अनलायनाय सान्थि परिस्थितिया गमामायै फैमारगोन। नैबे डिपुटि चिफ बिबानाव थानाय समाव जौगानाय बिथिंखौ नोंथाङा गोख्रैयै मिथिगौ बा दानि जौगानाय आरो जिहेतु गोदोनि जौगानाय माबोरै जौगाखो? आगोलनि सरकाराबो जोंनि दिननि सरकाराबो गोबांथार मावबोदों। खारना जाहैबाय गोदो जों जेब्ला बिटिसि दाजेनबाय आरो सरकार हिसाबै जों खामानि मावजेनबाय बे समावहाय इक'नमिक इनफ्रास्ट्राक्चार होननाय जेबो गैयामोन। जोङो शून्यनिफ्राय आरम्भ खालामनांदोंमोन आरो बै समावहाय बाजेट जि इउनियननि फैसा फैयो बेबो जोबोद एसेल'थारमोन। बेनिखायनो खामानिफ्रा लासै जादों। दा फैयै खामानि मावनोबो रोंबाय। जोंनि प्रयजन बुस्थुफोरखौबो जों साबसिनै मिथिबाय आरो प्रमद बर' बिथाङा राजनैतिक क्षमतायाव फैनायनि उनावहाय जोंनि जायगायाव थानाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि समस्याफोरखौ बिथाङा मोजाङै नायदों। बिथांमोननि लुबैनाय मा नांगौ बिसोरनि भाषा संस्कृति साहित्य मोसानाय दामनाय देनाय गेलेनाय बिथिङाव माबोरैहाय जौगाहोनो हायो, शिक्षायाव बोरै जौगाहोनो हायो आरो मोनफ्रोमबो जायगायाव जेन' दालां गैयै होननाय थाया, लामा गैयै होननाय थाया, इरिगेसन गैयै होननाय थाया, बेफोरखौ नायनानै मोनसे परिकल्पना लानानै बिथाङा बिथांखि लायै खामानि मावदों। पार्थक्य'नि बाहाय दङ जे आगोलनि सरकारनि दिनाव जोङो मोनसे मोजां प्लेनिं परिकल्पना लानानै खामानि मावाखै जे बबे खामानिखौ मावगोन, माबोरैहाय सुरु खालामगोन आरो माब्ला फोजोबगोन बिनि परिकल्पना गैयामोन। खिन्थु दा प्रमद बर'आ बेखौ एसे आलादायै मावनायखौ जों नुनो मोनदों। जेरैहाय मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव मोनसे स्टेडियाम बानायनायनि बिथाङा बिथांखि लादों आरो बे स्टेडियामखौ जोंनि BLTनि सासे बयनिख्रुइबो सिगां चेयारमेन जानाय आरो सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरि सिलागां बसुमतारीनि नामाव बिथाङा दोनदों। दा बे हिसाबै संग्रामि नेताफोरखौबो बिथाङा बावलांनो नागिराखै, गोसोखांनो हानायनि पार्मानेन्ट बेखौ मोनसे सिन गालांदों। लोगोसे अबेबा जायगायाव अनफ्ल'नाय बा अबेबा जायगायावल' मावफ्ल'नाय खालायाब्लानो 40टा समस्तियाव मोनसे मावनानै होनायनि बिथाङा बिथांखि लादों। पार्थक्य'आ बेफोर।